बेबानो जों मोस्ट वेलकाम खायो कारण चिनि नासिक मु एजेंडा काइसानो दङ जे जों चिनि जे केन्द्रनो चिनि जे आगिनि जिमिन डिमान्ड खाइ फेमनि जे इलिगेल माइग्रेन्ट्स रकनो पुश बेक खाइने अबसे चिनि मेन चिनि नासिक मु जे रायजा सायाति हाबै त्रिपुरा जो हाबै जों तिनि चिनि लाइबुमा चिनि कमाखा चिनि इतिहास तिनि अमन साजाखा जेता जों सालसा मेजॉरिटी दंमाने तिनि जों माइनॉरिटी खतामने बगे हमके बांग्लादेशी रक त्रिपुरा जो फाइमेनिया गुलो अमनि बागन तिनि चिनि त्रिपुरा सरक जे चिनि अधिकार चिनि पॉलिटिकल राइट चिनि इकोनॉमिकल राइट माने चिनि जो तो राइट ने जों तिनि कमाइ थाना ना गबका एकता ना कारण इलीगल इमाइग्रेंट्स अ हावो तिनि मेजॉरिटी खामनिया दा तिनि अमन सावो जों तिनि चिनि दाबि सुदो अ जे 19 मेनि चिमिनिया चिनि जे ताबु केन्द्र सरकारनि जे क्लियर काट ताबु करिको जे काट ऑफ डेट बया नि चिमिन बांग्लादेशी हनजाकनाय जों नायो 1949 15 अक्टोबर जेब्रो इंडिया मार्च अन चिमिन जे त्रिपुरा जो इलीगल माइग्रेंट्स रो जे बांग्लादेशी फाइनानो पोस्ट बेक मा खायनाय अब चिनि दाबि आगिनि चिमिन अबनो जों रमै दं ताबु हैन लास्ट तिनि जों सावो जे सिटिजनशिप अमेंडमेंट बिल पास खै 2014 नो काट ऑफ डेट खयै जे बाबे गवर्नमेंट ऑफ इंडिया नोटिफिकेशन दिखा जों आबनो गसिया 1949 15 अक्टोबर मार्जर एग्रीमेंट मनी आयके इंद्रा मस्जिद चुक्ति मनी अमनो फन पर काट ऑफ डेट मा खायने कारण जों साइमनो तिनि अरा फाइने रोहिंगा तिनि अरा वानसा मासा मुसु फायै बांग्लादेश नि फायै तिनि अरा माजक पोस्ट बेक खायमा बाय त्रिपुरा दिन सल्यूशन नि याखे त्रिपुरा दिन सटिक जे जोंरो सल्यूशन नाय खनकै 1971 नि सिगां जारा फाइनाय रक जा 1971 नि उलो फाइनाय रक न पोस्ट बेक मा खायनाय आइदर नेता फंगतुं आइदर मंत्री फंगतुं आइदर चीफ मिनिस्टर फंगतुं बन पोस्ट बेक मा खायनाय अबसे चिनि नायमंग अबसे चिनि स्लोगान एवं तिनि चिनि मेमोनो सबमिशन खामनो अबन तिनि जम्पो जलाव जों मावनि एसडीएम नि थ्रुयै मावनि मुख्यमंत्री नि जों याफारनाय चिनि बसगांनि 13 तारिखो जों सब डिविजन पाइमानिया गलो 13 तारिखो जों चिनि डिस्ट्रिक्ट सिपाजो डिस्ट्रिक्ट थानी बा डीएम नि थानी जों मेमोनो सबमिट खायबिनाय जे चिनि नासिक मुंखौ मेन अबनो चिनि बसगां दिनो इलीगल माइग्रेशन नो पोस्ट बेक खायनांनाय आर जों ते टॉयलेट खायमालिया जों ते सयज खायमालिया जों मुभमेन्ट मावगासिनो आसा सारता जासिम तुमनो गभर्नमेंट तुमनो जुदिनो सामं खायांगे आरो खायनन बागे मुसासक सामंराव मियांगे नरनि थिनांनि नाहार मुङै तामंनाय नादि एक्चुअली रोखाने सुदु गभर्नमेंट नि सामं सिमिनि रोखाने बागे चिनि पब्लिक नो आं रिक्वेस्ट मा खायो बो जागाव इलीगल माइग्रेंट्स दं बरो जों कायसा सन्देह जनक दंइमान अबो जों लिस्ट नाव एसपी डीएम आयके चिनि को डिजिन थानि जों मारिनाय कारण आफरनो चिनि अबो जे बरो आइडेंटिफाई खानि सुबिदा ना आइडेंटिफाई फेमिलिया गुलो जों पोस्टबेक खाइमान आर जदियो सरकार अमनो जदि स्टेप नाय दं हांकाय सरनाव नुखना माननीय मुख्यमंत्री मिया स्टेटमेंट नुखना जों आइनगत भाबे नाय दङ आइनगत भाबे खायनाय दाबो जोंबो नाय दङ बरो पुसति स्टेप ना नाया जोंबो नाय दङ जों आमनि परचिन कर्मसुचि चलिनाय आर जों कुदिन सिं दंला जुग दंला दिप्रामथा चिन बोबाग्रा नेतृत्वे जों इलीगल माइग्रेंट जों कुनि टॉयलेट खायगला अच्छा एमएलए रनजित सामाने बसुक जरतिक बेबो जे थायो प्रोग्राम खानाय नि थांगाङे न बाक्सा दल गिसिं दल बनो कासुरो नि सामानि अब बसु जतिक बेते बाक्सा ईएमएम बिसि एमएलए रखो अब हाय लगिरिया नि सामान बसु जतिक बयाबो नायदि एक्चुअली सिनि दिप्रामथा न होयते कुनामति करे जों के बनो कासुनि प्रश्नय करे कारण बोबो खरसा दिप्रामथा नि एमएलए तिनी गारनजित थारनजित बकरसे सिनियर लीडर जों गामाय कुनदिनो बनो हामिया सानाबो थांया जतनो जों बनो बेले मोस्ट वेलकाम खायो जे जागाव बो इनिशिएटिव नावै इंडियन फ्लैग नावै बो तिनी मुभमेन्ट खायना थांगा जों मोस्ट वेलकाम खायो जों अमनो सावो चिनि दल थांजानि बिसिंथै जों बसगां दिनो बहायनो चिनि नासिक मुं गायसनो दंनाय जे चिनि गोल नासिक मुंमोन दंनाय चिनि नासिक मुं रनजित देमा ताम साका सायाबो नासिक मुं जे नासिक मुं अबनो जे चिनि बसगां दिनो जों थांजा खायै इलीगल माइग्रेंट्स नि बिरुद्धे जों जतनो एकलगे आन्दोलन मा खायनाय राज्य सरकारनि प्रेसार मारिनाय केन्द्र सरकारनि प्रेसार मारिनाय कारण चिनि अहानि लाइबुमा रायसा जतन सायमानि दं बर ताइकुनो डिमोट करियो जागो चिनि तिप्रामथानि 13 एमएलए नो जों वान सक जाखनो हलदे सरकारनि ककना नाखै जों ककनाय जों केबो किरिया केबनो जों ब्लेम खायनायनि ककया जों जतन रेडी दङ अब आं दिनै जनगण बमन कक सानांगौ जोंगो आर एबं हिंताम साकामो ताकु रनजित देबरमानो केवना केबो कासो कायाके बो एलिगेशन तु बोसन चिन तिप्रामथा आमति कुनो गरै जों आमति केबनो कासोया चिन आदर्श आबो नीति बिया चिन बुबा ग्रामति फोरोंया आ ताकासा बयनि लगेरिया नि सामानि क जों चिनि बफर लगेरिया नि सानाय बसों लगे आफ्रन दियानि सानाय
যেফোর পার্টিও ডিসকাশন মান ইয়াগুলো যদিও পার্টিনি বড় ইংগো সেলেয়া जों अब खाइमिया होम गांगासे जों लोकेरियानि साइमानाय बले যদি পার্টিও কোনো বিনিয়া বাগে আমতি বআম্বো পার্টিও एजेंडा तुबिया दा जों जान्जा जों जतन जान्जा कन्स्टिट्यूशन जों खाइ दङ protect the constitution tini illegal immigration de kok hajagai tongo khaijagi tongo ti pramota jotisto saimano ti pramota asemani karon kaisen karon je o hawo illegal migrants bangmani bagino tini jeng alada rajo khainen nangka separate state khainen nangka je norok saimano illegal migrants ni o issue ob tini issue ya ang ageo barbar masau 1967 68 o je pro TUGS by TSF andolon khai phayse BDC bidro omoni fol posu nukna norok hangnai 2019 ni 8 तारिख জানুয়ারি ও মাদক কামিয়তানি কাইজ কক্সা অব কক্সামান কারণখা যে সিএবি সিটিজেনশিপ অ্যামেন্ডমেন্ট বিল যে কেন্দ্র সরকার অবিনতুমানি বাগৈ जों অমন আপ্র দেশে আন্দোলন খাই রুট ব্লকেজ খাইকা ত্রিপুরা স্ট্রাইক খাইকা নর্থ স্ট্রাইক খাইমান জাগলো কেন্দ্র সরকার যে 8 তারিখ জানুয়ারি যে ড্রাফটিং বাই যে 2019 নি 19 तारिख डिसेम्बर जे ड्राफ्टिंग रिमानी अब सम्पूर्ण चेंज खाइमानी अबंखा चिनी बुबाग्र नेतृत्व आंदोलन खाइमानी यागलो सीएबिनो जों प्रोटेस्ट खाइमानी यागलो जों अबनो सावो जों अस एमेन्डमेन्ट जों गसिया अ एमेन्डमेन्ट अब चिरबाय बेला हामिया जों नायो 1949 हाया 1971 नि काटअफ इयार खयै अरे बांग्लादेश रंनो मन्त्री फन नंतुं सीएम फन नंतुं देशप नंतुं कोनो पुश बेक माखानाव जों केन्द्र जों अबसि जों डिमान्ड खायो और वांसा मागनि माग थामरम बायो बरनो चौबैनि माबाय अब तिरपाजों सलिउसन नि हासि तिरपाजों सलिउसन आफोरंना केन्द्र सरकार जेपुरो चिनि देबन मुवासिं सामा हायमिया हा केन्द्रनि फुस तुबि अर आइडेन्टिफाइ माखायनाय अरनि फुसे कुन आइडेन्टिफाइ खायमिया जे जागाव फाटराहानि फायना तिनि राज्य सरकार चालौइ दङ अरनि केबिनेट गखायजोब दङ अब जों कोननि एक्सेप्ट खायमाला एबं जों गाहाम कोननि फन जों अमनो पेलेजर माने दावान सपे और जों अबन चिन टार्गेट दंनाय एबं जिनि डिमान्ड अबन दंनाय जे केन्द्र र हस्तक्षेप माखायनाय केन्द्र सरकारनि फुस बेक अर डिटेक्ट माखायनाय फुस बेक माखायनाय अब चिन डिमान्ड